खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। क'क्राझाराव डाबल मार्डारनि जाथाय अदेबानि खेबसेयैनो सानैखौ बुथारनाय जाथाय। क'क्राझारनि शान्तिनगर 3 नं वार्डआव बिखुनजो आरो बिसिखौ बुथारदों बिजामादैया। दुथां बिजामादैनि मुङा मानब साहा, दतमानि थागिबि। बुथार जानाय बिखुनजोनि मुङा कल्पना मालिक आरो बिथांनि फिसाजोनि मुङा दीपशिका मालिक। फोरमायथिनाय बादिब्ला मानब साहाया गावनि बिसि दीपशिका मालिकखौ गारनानै क'क्राझार तितागुरि ओनसोलनिनो सासे हिन्जावखौ लांखारदोंमोन। फोरमायथिबावनाय बादिब्ला थांनाय 7 दान सिगांनो दिल्लीयाव हिन्जावखौ लांखारदोंमोन। नाथाय दिल्लीयाव सौहैखांनायनि उनाव हिन्जावा आरोबाव गुबुन सासे हौवाजों खारलांदों। बेयावनो मानब साहाया गावनि सिगांनि बिसि अदेबानि दीपशिका मालिकखौ लांनो थाखाय क'क्राझाराव फैफिनदोंमोन। नाथाय बेबायदि हौवानो आरोबाव फिसाजोखौ हरफिनला होनानै बिखुनजोआ हेंथा होदोंमोन। फारसेथिं बिसियाबो फिसायजों थांफिननो गोसो गैलामोन। बेनि थाखायनो दुथां मानब साहाया बिखुनजो आरो बिसिखौ खेबसेयैनो बुथारदों। दा दुथांखौ पुलिसाबो एरेस्ट खालामबाय आरो संदाननायनि हाबाखौबो मावगासिनो दङ। आयुष्मान भारत स्किमनि गेजेरजों 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय होनाया हरखाबै बन्द जाबाय रायजोआव। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। नोंथांनावबो आयुष्मान कार्ड दंमोन नामा? जुदि दंमोन आरो बे आयुष्मान कार्डनि गेजेरजों गेदेर बेराम नायजानो नोंथाङा सानदोंमोनब्ला नोंथांनि थाखाय दुखुनांथाव, मानोना सोरखारि नङै देहा फाहामसालियाव जानाय नंला आयुष्मान कार्डनि गेजेरजों 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय होनाया। जायखिजाया सोरखारि नङै देहा फाहामसालियाव बन्द खालामनानै होनाय जाबाय आयुष्मान भारत बिथांखिनि गेजेरजों गरिब दुखुथियाफोरनो 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय होनाया। हरखाबै बेबायदि जानायनि सायाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालिनि अथ'रिटिनिफ्राय मा फोरमायथिदों फै जों खोनासंनानै लानो। बिथाङा फोरमायथिदों दि आयुष्मान कार्डनि गेजेरजों बे समाव 10 बेरामिफोरा लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोन। बे 10 मादाव 4 सानसे सिगां एडमिट जादोंमोन आरो बिथांमोननिया अपारेशनबो जाखांबायमोन। बिथांमोननि थाखायनो पर्टेलाव रेजिस्टार खालामनाय जागासिनो दंमोन, नाथाय बेयावनो हरखाबै बेलासियाव सार्भार डाउन जादों। बेखौ लानानै आयुष्मान भारत स्किमनिनो बिफाननि डिएमनाव फन हरनानै खौरां लाहरनायाव बिथाङा फोरमायहरदों सोरखारि नङै देहा फाहामसालियाव आरो खामानि होनाय नंला आयुष्मान कार्डआ। अदेबानि सोरखारि नङै देहा फाहामसालियाव गरिब दुखुथिया सुबुंफोरा बेसेन नाङै फाहामथायखौ मोननाय नंलिया। अफिसियेल जेबो मिथिसार बिलाइ फोसावग्रोआलासे बेबायदि हरखाबै थांखि लानायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायखौ फोरमायथिदों लवार आसाम देहा फाहामसालिनिफ्राय। मानोना जाय 4 बेरामिफोरखौ अपारेशन खालामनाय जादोंमोन बिथांमोननि रांखौ सोर होगोन आरो दुखुथियाफ्रा माबोरैहाय बे गोबां रांखौ होगोन बेयाव जेंना जादों होननानै फोरमायथिदों। दायो जों रायजो राजाफ्राबो सोरखारनिसिम सोंथि खालामनाया गोनांदि बिसायख'थिनि थाखायल' आयुष्मान कार्डनि गेजेरजों गरिब दुखुथियाफोरनि गोसोजों गेलेदोंमोन नामा सोरखारा? राजखान्थिनि मुलाम्फानि थाखायल' गरिबफोरनि थाखाय आयुष्मान भारत बिथांखिखौ लाबोदोंमोन नामा? आरो दायो मा जागोन गरिब दुखुथिया रायजो राजाफ्रा? मोनसे दुखुनांथाव जाथाय आरो जों बर'फोरनि थाखायनो बेयो मोनसे गेदेर खहा। रोंगौथि गोनां सासे बर' लाइमोना दैयाव गब'नानै अबथिरायै जिउ गोमाबाय। आइबिआव टेकनिकेल अफिसाराव साख्रि मोननाय किशोर बर'आ दैयाव गब'नानै रुंसारि जाबाय। चिरां जिल्लानि बिजनियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। रुंसारि किशोर बर'आ बिजनि अक्सिगुरि आमरागुरिनि कालाराम बर'नि सासेल' फिसाज्लामोन। नाथाय बिजनिनिनो बर' बाजार आस्राबारिनि सुइस गेटआव दुगैनायाव गब'नानै थैनो गोनां जादों किशोर बर'आ। बेलासिनि 4:30 जादों बे दुखुनांथाव जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला बियानै सोमोन्दो जानायजों जयैनो थांदोंमोन, नाथाय बियानैया दैयाव दुगैया होननायाव गाव हारसिङैनो दैयाव दुगैनो थाखाय ओंखारलांदोंमोन, जेराव सुइस गेटआव गोबां सुबुंफोर 30निफ्राय 40 जनसोआ दुगैगासिनो दंखायोमोन होननानैबो फोरमायथिदों। उनाव जेब्ला दुगैनायाव मानसिफोरा सेंबाय नाथाय किशोर बर'आ गिदिंबोफिनाखै, अब्ला मानसिफोरनाव किशोर बर'खौ सोंहैदोंमोन, जेराव खायफाया किशोर बर'खौ नुदों होननानै फोरमायथिदोंमोन आरो खायफाया नुवाखै होननानै फोरमायथिदोंमोन। उनाव एसडिआरएफनि हान्जानो खौरां हरनायनि उनाव एसडिआरएफनि हान्जाया दैयाव नागिरफैनायावसो किशोर बर'नि गोथै देहाखौ मोननो हादों। फोरमायथिनो गोनांदि रोंगौथि गोनां किशोर बर'आ गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फिजिक्सआव एमएससि खालामदोंमोन आरो फैगौ 27 आगस्टआव दिल्लीयाव आइबिआव टेकनिकेल अफिसार हिसाबै साख्रियाव जयेन जानो गोनांमोन। नाथाय बिथांनि बेबायदि अबथिरा जिउ खोमानांनाया किशोर बर'नि नखरनि थाखायल' दुखुनांथाव नङा, गासै ओनसोलजों लोगोसे जों बर' रायजो राजाफोरनि थाखायबो दुखुनांथाव आरो बेयो जोंनि गेदेर खहाबो। लैथोआव ना लायनो थांनायाव ना थिमिजों गाग्लोबजादों।
खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों ना लायग्रा सानै सुबुङा। लैथोनि बिखायाव ना थिमिजों गाग्लोबजानायनि जाथायखौ सेबखांनानै लाखिदों गुबुन सानै बिदा आरो फंबाया। भिडिअ'आव ना थिमिजों गाग्लोबजानाया रोखा नुजादों। ना हमग्रा फिसा नावजों सानै सुबुङा थांबाय थानाय समावनो हरखाबै लैथोनि गेजेराव ना थिमिया नावखौ गाग्लोबदों। जाहोनाव नावा बेलथायदों आरो सानै ना हमग्रायाबो नावनिफ्राय दैयाव गोग्लैनो गोनां जादों। उनाव बिथांमोननि साखाथियावनो गुबुन सानै बिदा आरो फंबायाबो ना हमगासिनो दंमोन। बिथांमोनहा जाथायखौ भिडिअ सेबखांनानै लानायजों लोगोसे ना थिमिजों गाग्लोबजानानै खैफोदाव गोग्लैनांनाय सानै सुबुंखौबो रैखा खालामनो हादों। बे जाथाया दा समाज बिजोङाव गोबां गोसारदों। US कस्ट गार्डनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला निउ हेम्पशायर ओनसोलाव जादों बे जाथाया। गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव स्कुल कलेजफोरखौ बन्द फोसावथ'नो गोनां जादों। ताइवान हादराव गिख्रंथाव गेमि बारहुंखा बारदों, जायजों दासिम सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां न' बां बायदि दंफां लाइफांफोरानो बायग्रुबनानै सिलिंखार जादों। नाव बेलथायनायनि जाहोनाव सागु सुबुङाबो दासिम गोमानानै दङ। गोबां बारहुंखा बारनायनि जाहोनाव ताइवान हादरनि दाब दाब जायगायाव गोबां खहा जादों आरो बेखौ नोजोर होनानै स्कुल कलेजफोरखौबो बन्द फोसावथ'नो गोनां जादों आरो सुबुंफोरखौ रैखाथि जायगायाव दोनहैनाय जादों। उनाव ताइवान हादरनिफ्राय गेमि बारहुंखाया चाइना फारसे थांदों। बेयावबो गोबां खहा खालामहैदों आरो चाइनानिफ्राय फिलिपिन्स हादरावबो गोबां बारहुंखा आरो अखा हाहैदों, जायजों गोबां दैबाना जादों, हा गिसिगानाय जादों आरो दासिम 7 सुबुङा जिउ खोमानांबाय। फिलिपिन्स हादराव गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव लैथोसाजों थाव लाबोनाय जाहाजाबो दैयाव गोदोनो गोनां जादों। इन्डि एलायन्सआ आरोबाव गोख्रों जानायनि लामायाव। अन्ध्र प्रदेशनि YSR कंग्रेस पार्टिया इन्डि एलायन्सआव फैनो हासिगौ। जगनमोहन रेड्डीनि दोलो YSR कंग्रेस पार्टियाव गासै 15 एमपिफोर दङ। बेनि मादाव 4 लकसभानि एमपि आरो 16आ राज्यसभानि एमपि। YSR कंग्रेस पार्टिया इन्डि एलायन्सआव फैयोब्ला लकसभायाव गोहोम खोख्लैफैनो बांद्राय हायाब्लाबो राज्य सभायाव गोबां गोहोम खोख्लैफैनो हागोन, जेराव राज्य सभायाव मोन 19 लांदां मासिखौ लाफानानै 226 मासि दं। बेनि मादाव दा बिजेपिजों दैदेनजानाय एनडिएनिया बे समाव 101 एमपिफोर दङ आरो इन्डि एलायन्सनिया बे समाव 87 एमपिफोर दङ। नाथाय YSR कंग्रेस पार्टिनिफ्राय इन्डि एलायन्सआव फैयोब्ला 98 एमपिफोर जागोन, जाय आयेन बानायनाय आरो पास खालामनायफोराव एनडिएनि थाखाय गोरलै जानाय नङा। रिपर्टनि बायदिब्ला YSR कंग्रेस पार्टिनि मावथि आरो दैदेनगिरिफोरखौ अन्ध्र प्रदेशआव गोबां हाराहास्ति खालामनाय जागासिनो दं। नाथाय टिडिपि सोरखारा जेबो राहा लायाखै। बेनि थाखायनो YSR कंग्रेस पार्टिया दिल्लीयाव धरना होनाय हाबाफारि लादोंमोन, जाय धरनाखौ मदद होनानै इन्डि एलायन्सनिफ्रायबो धरना होनायाव बाहागो लाफादोंमोन आरो बेनिफ्रायनो YSR कंग्रेस पार्टिखौ इन्डि एलायन्सआव फैनो थाखाय खावलायदोंमोन। बे लेखायै YSR कंग्रेस पार्टिया इन्डि एलायन्सआव फैनो हागौनि आसा थानायखौ फोरमायथिदों। मणिपुरनि 4 नं बान्दारा आइ दैमायाव सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों। गोथै देहा मोननाय सुबुंखौ बिजनीनि सन्जीब साहा होननानै सिनायनो हानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय सानथामसो सिगां बिथाङा बेंकआव थांनो होनानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन, नाथाय बे साननिफ्रायनो न'आव गिदिंबोफिनाखैमोन। दा नागिरनानै बिथांनि गोथै देहाखौ मणिपुरनि 4 नं बान्दारा आइ दैमानिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि देहायाव माखासे दागोफोर मोननो हादों, बेनिखायनो बे जाथाया बुथारनाय जाथाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों, नाथाय दासिमबो बेयो रोखा जायाखै। जाथायनि सायाव नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ पुलिसआ। चिरां जिल्ला सान्थिपुरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोना मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय गुबुन जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। सान्थिपुर बाजारावनो नोंथांमोननि थाखाय गोदानै बेखेवबाय बागुरुम्बा टिभिएस शोरूम। नोंथांमोनहा बे शोरूमनिफ्राय मटर साइकेल बा स्कुटि मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि मोननो हानायनिबो खाबु दं बे बागुरुम्बा शोरूमाव। लोगोसे नोंथांमोनहा बायदि बायदि अफारफोरबो मोननो हागोन, जेरै बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन, हेलमेट मोननो हागोन आरो सिट कभार मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथांमोनहा खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेनिफ्राय साबसिन आरो मा खाबु थानो हागौ? सान्थिपुराव थानाय बागुरुम्बा टिभि शोरूमाव नोंथांमोनहा गोख्रैनो थांदो आरो गावनि लुबैनाय स्कुटि बा मटर साइकेलखौ नोंथांमोनहा बायनानै लाबोदो। बागुरुम्बा टिभि शोरूमनि सोमोन्दै नोंथांमोनहा माबाफोर मिथिबावनोबा 7039353599 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।